थांसै हो फुजा नायगोन ना नाया दुर्गा फुजा नायगोन बोथोरा ओरैबादि बरिया जादों ओरैनो Hey guys, आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय गाइस नोंथांमोनाथ' गोबाङानो आंनि बाइकनि माइलेज टेस्ट खालाम होनना बुंबायानोमोन दा नोंथांमोननि सेराव लाबोगोन आं Duke 200 नि BS4 माइलेज टेस्ट ओमफ्राय आं दा इयाव डिपुआव दंफैयो रिलायन्सनि पेट्रल लागोन आं माने नैयाव दा खालि बथला खालि इयाव 1 लिटार लागोन इनि उनाव आङो डिपुआव लागै फैफिननो थाखाय हाफ लिटार इयाव लागोन दे होमबा नोंथांमोना नायलांगोन होनना आसा खालामबाय नोंथांमोना जुदि गिबि ब्लगखौ मोजां मोनोबा पेट्रल प्राइस तो गाइस आङो दा रेडि जाबाय थांसै आङो आं माने बरमा रुमाव थांनायदो थांसै हो फुजा नायगोन ना नाया दुर्गा फुजा नायगोन दे होन मायबा मोनसे होन बरिया ओरै खाम खनसे ओरै खाम इउ बाय बाय आबौ थांसै आबौ थांसै माने आं दा बरमा थांसिगोन नोंथांमोननो आं दहाय बुंदोंमोन ना पेट्रल लाना फैदोंमोन डिपुनिफ्राय इनि उनाव आं इखो दा नायनोसै एसे बाइकआव दंबावो थावा ओमफ्राय आङो जेराव जोबो इनिफ्राय सोनानै नोंथांमोन आङो माइलेज टेस्टखौ खालामलांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय एकदमबारे सिगनेल लाइट होबाय आरो फिउला एकदमबारे गैखाया एसे लामा ससेयाव जोबहैखागोन इयो ओमफ्राय आङो जि पेट्रल लादोंमोन इखौ होनानै आं नोंथांमोननो माइलेज टेस्टखौ देखायलांबाय हागोन दे होमबा थांसै बाय सि इउ एगेन मा जागोन नों एबार आं मिथिलाब्बा मा लाबनांगौ वाटारमेलन ओके बाय बाय आबौ थांसै दे आबौ थांसै बाय दा आङो नै ओंखारबाय न'निफ्राय थांसै मा दस थांसैलै गेलेनायदो नामा फुटबल दे गथ'फोर गेलेबाय था थांसै आं गेलेला थांसै फुजायाव फैगोन फुजायाव गाइस दाबो बाइकनि थावानो जोबाखै न'निफ्राय फैयै जोङो दा रोंगिया बारलायलायबाय नायनोसै माखिनियाव जोबो उनाव जोबनानै जि अइल लादोंमोन इखौ होनानै माइलेजखौ नायनोसै ओरैबादि सान्दुंमोन दिनै दा एसे मोनाहांबायानो साननि सानसेटखौ माबादि नुदों जोबोद समायना नुखादो माने दाबादियाव ग्लासा व्हाइट बाथाय हेलमेटनि नायनो हाया खिन्थु आंना एसे ब्लेक ना दा ब्लेकखाय आङो नायनो हादों व्हाइट बाथाय खिन्थु नायनो हाया जोंनि बर'फोरा खिनियाव ब्रिज गोदान जाबाय आरो बरमायानो मोनखासिगोन बर'फोरा मोनफैबायानो बरमायाथ' बारा गोजान गैखालानो आं सानदोंमोन थावखौ रोंगियाफोराव जोबगोन होननानै माने खुलिनानै नायदोंमोन आं मबाइल फ्लास लाइट होनानै इ खुलिनाय टाइमावबो गैखायामोन थावानो बारा गाइस दासो जोब्बाय थाव जोब्बाय
स्टार्ट होना होनि खोला खोला गाइस नै इयाव ट्रिप 1 खौ आङो 0 खालामना लानोसै 1 खौ 0 नाव ट्रिप 2 खौबो 0 खालामना लानोसै आं ओमफ्राय दा इनिफ्राय आं स्टार्ट खालामनोसै बेसे माइलेज होयो नै नोंथांमोना नुनो मोनगोन ट्रिप 1 खौबो 0 खालामबाय बेनि उनाव ट्रिप 2 खौबो 0 खालामना लाबाय आं दा नायनोसै माइलेजआ बेसेबां होयो थांनोसै बेसे होयो आंबो दिनैयाव लागै नायफेराखै माइलेजखौ दिनै आंबो गम मोनगोन नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै इयावथ' दा स्टिकआ उथिखायाखै ओरैनो रिजार्भआव थाबा स्टिक गैया जाबाबो थावा थाखायो आंनो दिनै गम मोनदियाना फैयै फैयै नै बरखुराखिनियावसो जोबफैखाबाय माने बाहेराव फाननाय थावखौ आङो लाबा लानायमोन खिन्थु बाहेरनिया माने गेस थाङोना ओंखायनो आं दिपुनिफ्राय लादो आरो बाहेरनि थावा फुल थाजोबा एसे नांबावगौ रखम थायो आरो बथलाव ओंखायनो आङो डाइरेक्ट दिपुआव थांना 1 लिटार फुल जाखादो माने बथल फुल जाखादो दा हमनो हाया माने बाहेराव दोननाय थावफोरा गेस थांजोबो ना बाहेरनि थाव सोबाथाय माइलेजआ एसेबाबो खम होखायो गोबां मानसियानो बुङो आंबो माने बाहेरनि थाव सोना बारा मोजां मोनखाया ओंखायनो दिपुनिखौ लाबथारनानै नायथारनोसै दिनै टेस्ट आंथ' दा बिदि बारा स्पिडबो थाङा दैलि लाइफआव जेनेबा बाइकखौ माबायदि सालायो बिदि थांगोन आङो बाराद्राय स्पिडआवबो थाङा एभारेज स्पिडआव लासै लासैनो होमबाना माबायदि माइलेज होयो ओरैनो गोसा गोसा बिदि स्पिड सालायलाय लासै सालायलायबाथ' एसेबाबो माइलेजआ खम होखायो ओंखायनो आङो एभारेज स्पिडआव थांगोन नोंथांमोननि सेरावबो बिदिनो भिडिअ दैलि लाबोनो हायाखै चेनेलाबो आंना एसे डाउन थांगासिनो ओंखायनो आङो नै माइलेज टेस्ट भिडिअखौ नोंथांमोना बुंहरबाय थानायखाय लाबथारबाय आरो नोंथांमोनाबो गोबाङानो बुंहरदो आंनि बाइकनि टप स्पिड नांगौ होननानै नोंथांमोननो जुदि नांगौबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आङो लाबगोन नोंथांमोननो जुदि नांगौबा टप स्पिड Duke 200 BS4 गोबाङानो मोनथिगौ खिन्थु नोंथांमोननो आंनि बाइकनि टप स्पिडखौ नांगौबा लाबना होगोन आङो नोंथांमोननो आंथ' रुमाव थानायानो जायाखै रुमाबा दा माबादि जाना दोङो दिनैसो मार गोबावनि उनाव रुमाव थागोन माने गाबोन एग्जाम दोङो आंना 4th सेमनि इनि रुमनिफ्रायनो होसिगोन लोगोफोरजों ज'नो दा ओंखायनो आङो रुमाव थांगासिनो मोनाथारबायानो बोथोराबो एसे थान्दा जाहांबाय दाना थबनो मोनायो 6टासोबानो मोनायो दा आङो सलायबाय 8.4 किल'मिटार दा सलायबाय 9 किल'मिटार बिथिं रिजर्टआ नै हाइसेल रिजर्ट इयो लाइटिंखौ बरिया खालामजोबदो गेटआव फुजा सफायदो ना बिथिंबो दोङो नै बरमा मोनखासिगोनानो आङो PS धाबा लाइट होदो दंफाङावबो नै दा मोनफैबायानो जोङो बरमा नैबेनो जाहैबाय बरमा फार्स्ट गेट रुमा जोंना बाजारथिं हाबलांनांगो गोदान गोदान रुम लुबावदो न'खौ एसे दखानखौबो बरिया बानायबाय आंथ' फैया मार गोबाव जाखाबायमोन इयाव हलसेलार दखान दंखायो जोंनि आगोलाव मालिक मोननिनो तो गाइस मैया आङो मोनानानै रुमाव सफायनानै बाइकनि थावखौनो फोजोबनो हायासै दा किल'मिटारा ट्रिपा जाना दङ 29 एसे टाउनावबो बेरायबाय ओमफ्राय दा नायनोसै आरो बेसे सलायजाबावो माइलेजखौ दा जोङो रुमनिफ्राय ओंखारबाय रुमा जोंना इथिंनो
बेयाव देखायबाय 29 बोथोरा ओरैबादि बरिया जादों ओरैनो जोमैखौ जि बरिया नुहुरदों गाइस बेनो आरो बेखौ सालायजाबावगोन दा रुमाव सफायनानैथ' बर'बो थांनाय जादिया बिदिनो बाजार साजार खालामबाय रुमखौबो एसे साफा खालामनानै थावाबो जोबदिया ओंखायनो आङो दा मर्निंआव खालामफिनदो 31 सलायबाय आं दा किल'मिटारखौ माथो जोबनाय रखमखौ नायाखै माने मेनटेनखौ आं मोजाङै लाखिबाय थायोना बाइकनि माइलेजआ एसे बरिया होगासिनो बाइकआ आंना 2 years 8 months जाबाय कन्डिशनाथ' जेबो प्रब्लेम गैखाया मोजाङैनो दंखायो बाइकआ आं दा सलायबाय 35 किल'मिटार थांबायानो दंसन जोबाखैनो माने किसुमान बाइकआ मारथाव जायो मेनटेना जुदि मोजां लाखियाबाथाय इन्जिन अइलफोरखौ चेन्ज खालामाबा टाइम मथे बेयाव बांसिन थावा खामनाय थाङो आरो दाथ' आंना जेबो इदि मेनटेना मोजाङैनोखा ओंखायनो माइलेजआबो मोजाङैनो मोनबाय थादों आङो नै जोब्बाय 35 किल'मिटार 36 जायां जाबाय पिउ 36 नै ग्रोब 36 जोबखाबाय 36 पुरा 36 किल'मिटार मोनबाय ट्रिप 1 आव 36 ट्रिप 2 खौबो आं 0 खालामना दोन्दोंमोन 36 स' नोंथांमोननोथ' दा खोन्थिबायानो डाइरेक्ट 36 मोनगासिनो आङो दाथ' कन्डिशनाबो बाइकनि आंहा जोबोद मोजाङानो जाना दङ जायखिजाया बेलेग बाइकआ खम माइलेज मोननोबो हानाय दा आङो 36 मोनदों उनाव दा नै जि लाबोदोंमोन बेखौ सोना आङो दिपौलागै थांनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना हायोबा शेयार खालामना हो आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब आंनि चेनेलखौबो नोंथांमोना बिदिनो सापर्ट होबानो जाबाय आंबो नोंथांमोननो हाजासे गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन दे होमबा गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन बाय बाय